Welcome back to my YouTube channel, Bodokalyanmix YouTube channel. Welcome back to my YouTube channel, Bodokalyanmix YouTube channel. Interested ba? Happy Diwali Yeah. Finally guys जाबाय ओमफ्राय दानिया नोंथांमोना नायलांदो 3 4 you Giya
हेपि दिवाली लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिवालीनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। बे आलारि बाथिया जेरैबायदि जोंनानै दं बे आलारि बाथिया जेरैबायदि जोंनानै दं बेबायदिनो बयनिबो जिउआव जेन सोरां फैयो, गोजों जोंनानै थायो। बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आरज गाबनाय थाबाय आरो जेन नोंथांमोननि संसार जानाय जिउ खुंनाय राहाफोरा मोजाङै मोजां जाफुंसारो। बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गसाइनि सेराव आरज गाबनाय थाबाय। जेन इयुन समफोरावबो नोंथांमोननि साननाय हनायफोरा जाफुङो, बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गसाइनि सेराव आरज गाबनाय थाबाय। बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ। बेबायदिनो इयुन समफोरावबो जेन आंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। बेदिनोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। थेंक्स फर वाचिं। हेपि दिवाली लोगोफोर। बाय बाय।